मेट्रिक आनजादाव खम नाम्बार लाखिनानैब्लाबो जाफुंसार जानो हादों सासे सुबुङा। मेट्रिक आनजादाव मोननै आयदा इंराजियाव 35 नम्बर आरो सानखान्थि आयदायाव 36 नम्बर लानानैब्लाबो IAS जानो हादों सासे सुबुं। बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम मोनसे सोमोनांथाव खौरां लानानै फैबावबाय। मेट्रिक आनजादाव खम नाम्बार लानानैब्लाबो सोमोनांथाव खालामनानै दिन्थिदों सासे सुबुङा। मेट्रिक आनजादाव खम नाम्बार मोनब्लाबो सासे गिदिर मानसि जानो हायो बेखौ फोरमान खालामदों सासे सुबुङा। गुजरात रायजोनि तुषारदि सुमिरा मुंनि सासे सुबुङा बेखौ फोरमान खालामदों। तुषारदि सुमिरा मेट्रिक आनजादाव मोननै आयदा इंराजियाव 35 नम्बर आरो सानखान्थि आयदायाव 36 नम्बर लानानैब्लाबो IAS जानो हादों आरो बिथांनि जाफुंसारनाया ससियेल मिडियाफोराव गोख्रैयैनो गोसारनो हमदों। जानो हागौ गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आनजादाव खम नाम्बार मोननानै दुखु जानानै दङ आरो बिमा-बिफाफोराबो बिनि सायाव दुखु मोननानै दङ। नाथाय गुजरात रायजोनि तुषारदि सुमिरानि जाफुंसारनायखौ नोजोर होनाया मोजां। जेराव बाथ्रायावबो बुंनाय दङ फरायसालिनि खम नाम्बार मोननाया सासे फरायसानि थांखियाव सौहैनायखौ लाखिनो हाया। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360